आरो मा? बे खारथारनाया न'निफ्राय थांथारनाय गोमानाया माब्लानिफ्राय? न'निफ्राय गोमाथारनाया सुक्रुबारनिफ्राय गोमादों। सुक्रुबारनिफ्राय जोंहा थांदों थांदों गैया फैयाखै। माने देवबाराव बिस्थिबारावहाय थांदोंमोन, फैफिननो नागिरदोंमोन देवबाराव बेलासि बेलासि। बिस्थिबाराव। सुक्रुबाराव थांनानै। मा खावलायहरगोन नोंनि बिसिखौ फैफिननो थाखाय? माने फिसा सानै दं आइया, फैफिनथा फै। फैफिननांगौ न'आव। बहाय दङ फैफिनदो फिसाफोरखौ अननानै, फिसाफ्रा गोदाव सोराव जाबाय। ओंखाम संना जाहोनो, लंपेन्ट सुनो, थोरसि गस्ला सुनो दा आं फिसाफोरखौ। सोरजोंबा थांदों सन्देह खालामदों नों? थांनायाथ' बिजों थांदों इयो, बेजों थांदों, बेजों दंहैयो। नों सिगांनिफ्राय मिथिखायोमोन नामा? आं सिगांनिफ्राय मिथिखायो, माने आं बेखौ नों नुखायो। बादा होदोंना होआखैमोन? आं बादा होदोंमोन, रायदोंमोन, बावबो मानियाखिसै इयो। गावनि मने मन थांबाय। मबाइल लायोना लायामोन? मबाइल दङ इनाव। सिगां आंनि बे मबाइल सिमखौ लायोमोन, बेजों रायलायबाय थाखायोमोन इयो। माने सानफ्रामबो बुलानो अयथिं बुलानो अयथिं मोनोमोन। माने बे सेंग्रायाबो रायलायहरखायोमोन। माने रायहरदोंमोन आङो बे माबाखौहाय, मा बिदि रायलायबाय थायो नोङो, मानो बिदि मायै रायलायबाय थायो नोङो, रायलायनो नाङा मानो नाङा होनना बुंखायोमोन, बुजायखायोमोन। न'आवबो गैया, खोनासङाखै इयो। ओमफ्राय बेसेबांसो बैसोनि जागोन नोंना गथ'आ? अनुमान बिदिनो 30 बोसोर थांबाय, 30 थांबाय बिदिनो अनुमान। माने आङो माने फिसाफोर सानैजों अननानै फैफिनला आंखौ अनदों होमबाबो लोमला हमनानै लानानै फैफिननो हागौ नोंथां। दे जासिगोन। ए माने इसोरो जब्रा बिमायंआहाय जब्रा नायनो होनना थांदोंमोन, थाहैदोंमोन। बिसोरबो खावलाय खावलाय लिंहरबाय थाबाय, फैथ'दो फैथ'दो, आंखौ जोथोन आथोन खालामनो होनना फैथ'दो होननानै नोंनि बुंबाय। बिहामजोखौ? औ, आंनि बिहामजोखौ बिमायंआ। माब्ला बिमा थाङामोन? थारिखआवथ' आं मिथिलाहाय, बावबाय, मास मोन आराय मास जाहैबाय। ओमफ्राय होजोंहाय जोथोन आथोन खालामनो होननानै लिंहरबाय नालाय दालाय थांदो होनबा बिहावाबो थांदो होननानै बुंबाय। ओमफ्राय गोसो खुसि खुसिनो दोनलांखाबाय आरोखि। गोसो खुसि खुसि बेटारि गारिखौ लानानैहाय, गालानि बेटारि गारिखौ लानानै दोनलांबाय। ओमफ्राय आंबो होनखाबाय, जे जाबाय जाबाय, मोजाङै मावहै खामानिखौ आरो रल नाम्बारखौ मालाबा दारायलायसै, न'खराव दावराव जायो होननानै बुंखाबाय आङो। ओमफ्राय बिसङाहाय गाला होनबाय, मा दावराव जानोबान, आं हले जोगदावनायसो बिदिखौ, नोंनि फिसा सानै दङ, बेखौ गजबना जानांगौ, नों सासे बिमा जाबाय होननानै बिदिबो बुंलांखाबाय बियो। होमब्लाबो खिथानो खोनासङासै। हनै बिमायाव थाहैनानैहाय आरो बे थांनानै लायबाय, खेबनैना खेबथाम बबे थांदों। जायगायाव थाहैदों? दानसोमाराव थाहैदोंमोन बाबु। मा नाम? मा नामथाय, हगम मा ए क्रिसमिखा प्रेमजिखा। माला खारा ओरैनो न'निफ्राय? न'निफ्राय ओजोंहाय र' प्रेमजिखाया ओजों थाहैनानैहाय बिमायखौ जोथोन आथोन खालामनो होनना थाहैबाय। ओमफ्राय उनावहाय बे हौवाया एकदम डिस्टार्ब खालामफैबाय, माबानानै रायज्लायहरबाय, आङो प्रेमजिखाखौ नांगौ, आङो प्रेमजिखाखौ नांगौ होनना। फनाव? फनावहाय बिदि होनबाय। आङो आंनिफ्राय बियो 6000 फैसा जाबाय बियो होननानै बुंबाय। ओमफ्राय बिदिनानै बियो जालायहरबाय, नों मानि थाखाय नोङो माबानांगौ, आंनिसो हिनजाव बियो, आंनि फिसा सानै दं, आंनिसो हिनजाव बियो होनना बुंबाय बे फिसालाया। बबेबा खामानि मावनो थाहैयोमोन नामा? थाहैनाया सिगांहायनो गुवाहाटियाव थांदोंमोन। ओमफ्राय बे गुवाहाटि थांनाय समावनो दख'ना एरिफ्राखौ दोनहैजोबखादों बाबु न'आवहाय। ओमफ्राय बे समाव होनदों, आंबो होनदों, बिफाबो होनदों, हाब बे दख'नाखौ मानो लांना दोनहैनांगौ, आं न' गैयाना मा गैया, फिसायनि न' गैयाना मा गैया होननानै बुंदों आङो। ओमफ्राय फैफिनला होनदां, मानोथो दख'नाखौलाय दोनहैखो, है बिदिनो दोनहैथ'दां होननानै बुंबाय। दे बे जाबाय, दोनथ'नो दोनथ'नो बे जाबाय। ओमफ्राय गोसो खुसि खुसि आलासि जाहैदों बिमायंआव। ओमफ्राय आलासि जाहैनायावहाय बिमायंआ फैदो प्रेमजिखा, आंखौ जोथोन आथोन खालामदो होनना, सिङा सिखांनो हाया नालाय बाबु, सिखांनो हायिखाय आंखौ जोथोन आथोन खालामनोहाय फैदो, आंखौहाय आंखौ अनदो होनबाय। बिदि होननाय खावलायनानै लिंहरनायखाय बे होनबाय, बिदिलाय थाहैदो प्रेमजिखा, खुनुरुखुम मास मोननैसो थाहैदो होननानै बुंबाय इयो। गोसो खुसि खुसिनोखा। मबाइल लायोमोन नामा? बे समाव मबाइल दंखायो बाबु। ओमफ्राय बिदि गोसो खुसि थाबाय, मास मोननै थाबाय। थ' फुस बे फिसाया फन हरबाय आरोखि, बेनाव फन हरबाय। हाब मालानिफ्रायथो गोसो थोलायदों बे आं जाखादे आंनि हिनजाव, नोंलाय माथो गोसो थोखो? फिसा सानै दङ, फिसाय गैया होनना लादों इयो। आंनि फिसाय गैया, रावबो गैया, आंनिया फिसाय गैया, आंनि फिसा फिसौ गैया आंनि होनना लाबाय नालाय। बेथ' आराम जाबाय, सिख्ला हांबाय। ओमफ्राय इदि होननानैहाय थायै थायै थानानै ओमफ्राय मानसिफ्राबो होनबाय, इदि इदि नोंनि हिनजावा खारनायसैलै, माथो दोनहैनांगौ नोंलाय होननानै बुंबाय बे फिसालाखौहाय। ओमफ्राय बियो इदि लाजिनानैहाय बेटारि गारि लानानै थांबाय इयो लायनो होननानैहाय। लायनो थांबाय, खेबनै थांबाय, खेबथाम थांबाय, फैया। ओमफ्राय खेबसेनिला बे फंनैसो बुबोबाय आरोखि, मानो फैया होननानैहाय। खबर लादोंना लायाखै दा? मा? खबर मोनदोंना मोनाखै दा बहा दंफैयो ओरैनो? ए दाथ' खबरानो गैया नै, जेरावबो खबर, मबाइल नाम्बारबो गैखा जाबाय नालाय, गावनो सिखोमाना लायदों मबाइलाबो। ओमफ्राय दा रावबो इनि नाम्बारखौ मोनखायाखै। सोरजों थांफादों होननानै सन्देह खालामदों ओरैनो? बे सन्देहआलाय बेजोंनो रायलायखायो नालाय बाबु, बे मानिहाय अदालगुरि थिंजायनि होनदों खौ बे दाखार दहायबो होनदों बे माबाया, बे डाक्टार बासिनि डाक्टारा बिदि होनदों, आंखौहाय नुखादोंलै, सानैमोन सेंग्राफ्रा सानैमोन होनदों। आं बिदि जोंनिया बिदिहाय बिहामजोआ खारबाय होननायखाय, ए अदालगुरिनोहाय मानसिया होनदां। औ आं नुखादों, रायलायनाय नुखादों, बैयाजों रायलायदोंथ' बिसोरो होननानै बुंदों। ओमफ्राय साबेसेथोमोन होनदां आङो, हिनजाव सासे दंमोन, ओमफ्राय सोर हौवाफ्रा सानैमोन होननानै बुंदों। दा मा लुबैयो जेनेबा बिहामजोखौ? बिहामजोखौ फिसाफोर दं हनै गोदाव सोराव जायोना फिसाफ्रा। साबैसे दं? फिसाफ्रा सानै नै, हौवा सासे हिनजाव सासे। बेसे बैसोनि? बियो 9 बोसोर जाबाय। 10 बोसोर इयो। बाबुआ रानिया, बे रानिया 10 बोसोर। 10 बोसोर। बे रानिया बाबुआ 5.5 बोसोरनो। दा फैफिनजानो लुबैयो? दा फैफिनजानो लुबैयो फिसाफोर। मा खावलायहरगोन बर? बेनोथ' बिदिनो खावलायनाय जाबाय, फैफिनला हामगौ होननानैहाय। नुसनोब्ला हमनानै दोननो औ। खावलाय। औ ओमफ्राय जोबथिया लोगो मोना हमनानै लाबोनो सेस्था खालामदो आरोखि बाबुफोर। नोंनाव सोंखाबाय आं। ए आंनावसो सोंदों। आं माबा नैबे जाथाय जानायनि गामिनि उसुं खाथिनिनो मानसि। ओमफ्राय बे आंबो बिहामजो जायो आरो सोमोन्दोआव। ओमफ्राय गथ' सानै दङ, बे गथ' सानैया स्कुलाव हाबो, माने जानो लोंनो दिगदार, लोमजानाय साजानाय नायनो मानो, बे गथ' सानैखौ नायनो थाखाय अन्नानै जेरावखि थाया मानो फैफिनदो। नोंनि फिसायाबो हास्थायफिनखादों आरो बे न'खराव नोंखौ बुवाखैबो सोआखैबो, नोंखौ अन्नानै दाव दाव खालामनानै जाहोदों लोंहोदों, जेनिबो आंखाल गैयामोन। मा साननानै मारै खारदों जों मिथिया, थेवबाबो खारबायबो खारदोंब्लाबो नों अन्नानै न'खरखौ गोसोखांनानै फैफिनदो आरो। उसुं खाथि।